हामलायथि बावहरबाय बर' रायजो राजा बिथांमोननिसिम। दिनै आं सावरायनो लादों बर'नि गेजेराव गोदान हाथियार दैग्रा आफाद BNLA बर'नि गोदान हाथियार हमग्रा आफाद बिथांमोनखौ बर' रायजो राजाया माब्लाबाबो गनाया आरो बेखौ माब्लाबाबो हास्थाया। फिन आरो बर'नि गेजेराव फिन हाथियार सोमावसारनाय माब्लाबाबो जाफिना। अहिंसा खान्थिजों अहिंसा मोन्थोरजों जा जांख्रिखांगोन आलादा रायजोनि मुङाव जों बिथांमोनखौ जों सापर्ट खालामगोन। नाथाय हाथियारजों बर' रायजो राजाया फिन गेलेबावनो गोसो गैया। हाथियारजों फिन गेलेबावनो गोसो गैया। साबेसे बर' सुबुङा थैजों गेलेबावगोन बेखौ लानानै बर' रायजो राजा बिथांमोना माब्लाबा गोजोननाय गैया। जों बिथांमोनखौ सापर्ट खालामा। आलादा रायजो सोरजिनायनि मुङाव अहिंसा मोन्थोरजों जेब्ला फैगोन अब्ला गासै बर' रायजो राजाफ्रानो साग्रिद आरो जानजि खाफ्रानानै दं आलादा रायजो मोननो थाखाय जेब्लाबो हांखुर। बिटिआर सोरखारा बिथांमोनखौ थाबैनो हमनांगौ आरो बेनि आन्दोआव मा हाबनानै दं थारखौ बिजिरनांगौ। बर'नि गेजेराव फिन गोदान गोदान आफाद जोनोम मोनगासिनो। मानि थाखाय? बर' रायजो राजानो जेब्लाबो नांगौ उदांस्रि, उदां बड'लेण्ड। जा सिमांमोन बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि जा सिमां आलादा रायजो उदां बड'लेण्ड, उदां बड'लेण्डखौ मोननो थाखाय अहिंसा खान्थिजों सोमावसारनायखौ जों जेब्लाबो लुबैयो। राजखान्थिनि गेजेरजों जाय बिथांमोना खामानि मावगासिनो बिथांमोनखौ हास्थायो जे जा बड'फानि सिमां आलादा रायजो बेखौ थाब मावफुंनायखौ। लोगोसेयैनो बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों गासै दावहाफ्रा थाबैनो इमप्लिमेन्ट जायो। बेखौ बर' रायजो राजा बिथांमोना नेनानै थागोन। जै बर' हारिनि